जे अमरनाथनिया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ बर' हारियाव जोनोम होनायनि थाखाय आरो लोगोसे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सोरगोआरि जिउ सोलेरनि खाथियाव सासे बर' फिसा महरै आं आर'ज गाबदों जे बिथाङा अराय सम जोंखौ बोर सारस्रि हरबाय थागोन जेब्लासिम बिथांनि जि मोनसे सिमां मोनसे आलादा रायजो सोरजिनानै बर' माहारिया गावनि राव थुनलाइ हारिमु थामोनथा सिनायथिखौ लानानै बुहुम बिखायाव मोनसे एखुथा हारि महरै थांना थानायनि जि सिमां बेखौ मोगथां महर मोनजासिम हाबा मावलांबाय थानो बर' फिसाफोरनो अराय सम थुलुंगा हरबाय थागोन बोर सारस्रि हरबाय थागोन जोंखौ जेन' खुनु शक्तिया फेजेननो हाया बिनि थाखाय अराय सम बिथाङा जोंनो गोहो हरबाय थागोन बिनि थाखाय बिथांनि सोरगोआरि जिउ सोलेरनि खाथियाव आर'ज गाबबाय दिनैनि बे सानावनो थांनाय 32 बोसोराव दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनाय बिएलटिनि सोमावसारनाय एनडिपिनि सोमावसारनायाव जाय बर' जोहोलावफ्रा अबथिरा जिउ गारनांबाय खास्रि बिस्रि पुलिस मिलिटारिफोरजों गावथार जाबाय दानथार जाबाय जाय बिथांमोना अबथिरा गावनि नखर संसारखौ बिमा बिफाखौ बिदा फंबायखौ नागारनानै हारिनि थाखाय सोरगोआरि जानांबाय साफ्रोमनिबो सोरगोआरि जिउ सोलेरा अराय सोरगोआव आलो गोजोनै थानो मोनो अबंलावनि खाथियाव आं आर'ज गाबबाय बे 32 बोसोरनि सोमावसारनायाव जिखिनि बर' फिसाफ्रा मुंख्लं जाबाय बिथांमोननि मुंख्लं जानांनायाव जि नखरफ्रा दुखु सारजाला सहायनांबाय सोरबा बिगोमा गैया जाबाय सोरबा फंबाय गैया जाबाय बिदा गैया गोमानांबाय बै दुखुथिया नखरफोरनिसिमबो आङो गोसो गोरबोनिफ्राय आंनि खुलुमनाय सिबिनाय आरो गोथौ दुखु मोननायखौ फोरमायहरबाय बे समाव आङो निमाहा बिदों जे दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर'नि माखासे संग्रामि आफादफ्रा जोंनि मुंख्लं नखरफोरखौ जों जेरैबायदि नायनांगौ अननांगौ जोथोन लानांगौ बेबायदि जोथोन लानो हाबाखै बिनि थाखाय आङो नोंथांमोननि खाथियाव खर' गंग्लायै निमाहा बिबाय बड'लेण्डखौ सोरजिनो थाखाय जाय जोहोलावजोफ्रा दिनै गावनि आथिं आखाइ खोमानांबाय बेंगुरा जाबाय गावनि सोलेरनि बबेबा मोनसे बाहागोखौ खोमानानै लानांनानै दिनै असल जानानै थानो गोनां जाबाय बिथांमोननि खाथियावबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आंनि अननायखौ बावहरग्रोनाय जाबाय दामान गोनां रायजोफोर दिनै गोदानै बर'नि जारिमिनखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनांगौ होननानै आं सानाखै बेवहाय जिखिनि बाहागो लाफैदों क'क्राझार जिल्लानि आइ आफा रायजो राजा जोंनि बिग्रायारि जोहोलावफोर फंबाय बिनानावमोन गासैनिबो थै बिखा बिखायाव बड'लेण्डनि बागै गासैबो खोथा गुदि खिथा नोंथांमोननि बिखा बिखायाव हाबनानै दंजोबखायो दिनै गोदानै बुंनांगौ होननानै आं सानाखै नाथाय दिनै आङो फिन खेबसेबाव नोंथांमोननो साबायखर बावहरगोन आरो लोगोसे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनो साबायखर बावहरगोन जे दिनै जोङो साननानै नायहरोबा जोंनि खोमोना गसङो जोङो गोजां सिउ सिउ मोनो 1987 मायथाइनि 2 मार्चआव आलादा हादोर आलादा रायजो बड'लेण्डखौ सोरजिनो बै समाव गिलु बालु थासारियाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ थांखि लायामोनब्ला बे 32 बोसोराव आसामनि गुबुन गुबुन हारिफोर बायदि बर' हारियाबो राव थुनलाइ गोमाजानानै गावनि सिनायथि गोमाजानानै हारिमु गोमाजानानै हा हु गोमाजानानै दिनै हालाय हाफाय जानांसिगौमोन बे बड'लेण्ड सोमावसारनायासो जोंखौ फोरोंबाय हारिया मा राव थुनलाइया मा हारिमुआ मा माहारि मोनसेया बोरै थांना थानांगौ बोरै जुजिनांगौ गावखौ बोरै सिनायनांगौ सुथुरा सोर लोगोआ सोर हादोरनि खुंथाय खान्थिया मा बे गासैबो खोथाफोरखौ बे बड'लेण्ड सोमावसारनायासो जोंखौ फोरोंबाय दा बेनिखायनो आङो गुबुन हारिफोरनि सिगाङाव बुङो जेब्ला बिथांमोना बड'लेण्ड सोदोबखौ खोनायोब्लानो रागा जोङो जोंखौ लै सै सै खालामो जोंखौ बिथांमोना उदखारि बायदि बाहायनायो जोंखौ बिथांमोना सोंखारियो अब्ला आं गुबुन हारिनि सिगाङाव बुङो बड'लेण्ड सोदोबा मोनसे गोथार सोदोबसो मोनसे पबित्र सोदोबसो गोथार सोदोब बे सोदोबखौ मुगैनाङा
मानोना बे सोदोबजोंनो मोनसे हारिया थांना थानायनि सिमां नुयोब्ला बे सोदोब फंसेजोंनो मोनसे हारिया खौसे जानो हायोबा बे सोदोब फंसेजोंनो मोनसे हारिया गोख्रों जानो हायोबा बे सोदोब फंसेजोंनो मोनसे हारिया गावनि राव थुनलाइ हारिमु गासैखौबो लानानै थांना थानायनि सत बांसा समायखिरा लानो हायोब्ला बे सोदोबखौ मानो नोंथांमोना मुगैयो आं गुबुन हारिफोरखौ बुङो आरो नोंथांमोनजों आंबो बुजियो आंबो फोथायो बड'लेण्ड होननाय सोदोबा ओरैबायदि मोनसे शक्तिशाली सोदोब ओरैबायदि गोख्रों सोदोब बर' हारिखौ गुबुन रावबो सोदोबा खौसे खालामनो हाया नाथाय मोनसे सोदोबा खौसे खालामनो हायो बेनो जाबाय बड'लेण्ड तामान मोजां रायजोफोर नंखायनो जाय जेरावनो थाया मानो जि राजखान्थि गेलेया मानो जि फालांगि मावा मानो जायजों जि संसार जाया मानो आं साफ्रोमबो बर' बिमानि गोरबोआव जोनोम जानाय बर' फिसाफोरखौ खावलायगोन जोनोम जानायनिफ्राय थैजासिम बड'लेण्ड सोदोबखौ गावनि बिखा बिख्लोनिफ्राय गोजानाव दादों मालाबा ओंखाम जाफुं मोनबोथिसे मोनजायाखै जेबो नङा गस्ला गाननो मोनाखै जेबो नङा मोजां खाजा मोनजायाखै न' बां लुना लानो हायाखै जेबो नङा नाथाय बड'लेण्ड सोदोबखौ जाहाथे गोरबोनिफ्राय रावबो दान्दिसे समनि थाखायबाबो गोजानाव दोना जिखालि बर'फ्रा बड'लेण्ड सोदोबखौ बावगोन ओइखालिनो बर' हारिया अलखदा फैगोन बड'लेण्ड सोदोबखौ बाहायजेननायनि सिगांनि बर'फोरनि थासारिखौ नाय गुबुन हारिजों लैलै सैसै थगायजानाय सोबख'जानाय नासयजानाय गादबजानाय रेडिअ सेन्टार बिनानै मोना कलेज स्कुल बिनानै मोना बर' बिजोंनि फरायसालि बिनानै मोना जेरैबायदि थासारि जोंनि रावखौ टाउन सहराव रायनो होआ जोंनि लेखा साफायनानै होआ बेसेबांबा लैलै सैसै थासारि जेब्ला बड'लेण्ड सोदोबखौ बाहायनानै अख्रां गोमसारजासे बर'नि बै समनि दैदेनगिरिफ्रा आइ आफा रायजो राजाया आबादारिफ्रा जा गासैबो थाखोनि बर' सुबुंफ्रा खौसे जानानै जेराव अख्रां गोमसारजासे राजा लामायाव ओंखारबोबाय बै खालिनिफ्राय गासैबो हारिया बर'खौ खर' दिखांनानै नायनो गोनां जादों दा नंखायनो रायजोफोर गोसो बायनो नाङा जोङो दिनै बिनाया गोबाव जाबाय जोंनि बिनायखौ मोनाखै बियो मोनसे खान्थिजों सोलिखायो गोदो दैदेनगिरिफ्रानो बुंखादों जेब्ला रबीन्द्रनाथ ठाकुराबो बुंदोंमोन मालाया नोंनि खोथाखौ खोनासङाबा नों हारसिंनो थां नोङो फोथार गेजेराव खाम दामोबा न' सिंनिफ्राय मानसिफ्रा खोनासंगोन खेबसे खेबनै दामोबा मानसिफ्रा न' सिंनिफ्राय खोनासंगोन नों खामखौ सानसे दामोबा माखासे मानसिफ्रा नोंखौ न'निफ्राय बाहेरायाव ओंखारना नायहरगोन आरो साननै दामोबा नोंनि खाथि साफिगोन आरो सानथाम नों फोथार गेजेराव खाम दामोबा लासै लासैनो फैनानै नोंनि खाथियाव साफिफैगोन दा दिनै बड'लेण्ड सोमावसारनाया बै समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ कुनु एमएलए गैयामोन एमपि गैयामोन जोंखौ सापर्ट होग्रा जोंनि कुनु खुंथाय गोहो आसामनि जा दिल्लीनि जा पुलिस मिलिटारि सिआरपिआ लामायाव ओंखारबानो फैयोमोन बुख्रेबोमोन गाख्रेबोमोन बै समाव बिथांमोना रिक्स लानानै बिबान रुजुनानै बड'लेण्ड सोमावसारनायखौ लामायाव लाबजेनामोनब्ला दिनै रावबो जोंखौ नायस'नाय नङामोन ओंखायनो बड'फानि सिमाङा मोगथां महर मोनबाय बिथाङा बुंदों इउनिटि थ्रु स्ट्रागलनि गेजेरजोंनो जांख्रिथायनि गेजेरजोंनो बर'आ खौसे जानांगोन आरो दिनै बर'आ खौसे जानो रोंबाय आरो बिथाङा बुंदों सोमावसारनायनि गेजेरजों रिभलिउसननि गेजेरजोंनो बर'आ बुहुमाव सिनायजानाय हारि जानांगोन आरो दिनै आसामथ' नंला नर्थ इस्टथ' नंला इन्डियाथ' नंला बुहुमनि गोबां हारि हारिसाफ्रानो गोबां मानसियानो दिनै बर'फोरखौ सिनायनाय जाबाय बिनि थाखायनो दिनै साबायखर सेलुट होगोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ दा मानगोनां रायजोफोर माबा मोनसे मोननो थाखाय माबा मोनसे खोमानांगौ जायो थिग बेबायदिनो बर' हारियाबो बर' हारिखौ बुहुमाव अराय सम गायसननानै मोनसे गोजोर हारि हिसाबै दोनलांनो थाखाय बर' हारिखौ दाफुंनो थाखाय मोनसे गोख्रों हारि महरै बे गोलाव समाव जोङो 5,000 सुबुङा जिउ गारबाय जोङो बेखौ बावनो मोननाय नङा रायजोफोर जोंनि थांनाय 32 बोसोर सोमावसारनायाव
जोङो 5,000निफ्राय बांसिन सुबुंनि जिउ गारनो गोनां जाबाय। 20,000निफ्राय बांसिन सुबुङा जेल जानो गोनां जाबाय। बे जाबाय जोंनि बर' हारिनि गोथां जारिमिन। आरो बियो मालायनि थाखाय नङा, बे आसाम सरकारनि थाखाय, जायजों जों संसार जादों, जायजों जों एखेलेगे थाफानानै दिनै सोलिगासिनो दङ। जोंनि खुंथायखौ जायफोरा बिबान लादों, बे बिबान लाग्राफ्रानो जोंखौ जौगानो होआ, जोंखौ समान समान जौगानो होआ। जोङो जेफोर आयदाफोरखौ जिफोरखौ मावोब्ला बर' हारिया जौगागोन, बे आयदाफारिफोरखौ हाबाफारिफोरखौ बिथांमोना मावा। दा बिनि थाखायनो सोमावसारनांगोन। आरो बै समाव 6 बोसोर सोमावसारनायनि उनाव BSc सुक्ति जादों। BSc सुक्ति जानायाव बर' दैदेनगिरिफ्रा रायलायदोंमोन, BScआ जोंनि थोजासे नङा आरो सोमावसारनांगोन। उनाव नायबाय BScआ जोंनि जेबो लाबोनानै होफैनो हायाखै। बिनि थाखायनो 3 बोसोर BScखौ नायनायनि उनाव 1990 मायथाइयाव फिन उरखाव गोरा ब्रह्म, सोमला बसुमतारीमोननि दैदेननायाव एगेन बड'लेण्ड आन्दलना जागायफिनदों। बै समाव BLTबो जोनोम जाबाय। फारसेथिं अस्ट्रनि सोमावसारनाय, फारसेथिं गणतान्त्रिक सोमावसारनाय। बे मोननै सोमावसारनायाव नोंथांमोन आइ आफा रायजो राजाया बयबो गासैबो सात जारला दुखु खैफोद नेवसिनानै बाहागो लानायाव उनाव थांनानै 2003 मायथाइयाव BTC एकर्ड जादों। आरो बिनि सेर सेरनो साइडजोंनो आंथोरजुवाजासे NDPआ सोमावसारबोदों। बिथांमोनाबो 1980-86 मायथाइनिफ्रायनो BSF मुं लानानै जोनोम जानानै बै समनिफ्रायनो जिरायनाय गैयाजासे बेसेबांबा सात जारला सहायनानै हाग्रा बंग्रा बेरायनानै पुलिस मिलिटारिजों जुजिनानै बिथांमोना हारिनि थाखाय नांबोदों। उनाव बिथांमोना फैयै फैयै 2005 मायथाइयाव सिजफायार खालामदों। 2005 मायथाइयाव सिजफायार खालामनाय लोगो लोगोनो दुलाराय बर' फरायसा आफादा बरायदों। जोंनि हारिनि सोरबा सोरबा NDPखौ बरायनो सानाखैमोन, नाथाय दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफादा बेखौ बरायदों। आरो जों बै समावनो सानदों जे BSc आरो BTCआ जोंनि सिमां, जोंनि जि हास्थायनाय गांनाय उखैनायखौ सुफुंनो हायाखै। बेखौ NDPनि सिजफायारनि गेजेरजों जोङो गणतान्त्रिक सोमावसारनायखौ गोख्रों खालामफिननानै फिन खेबसेबाव 3थि खेबनि थाखाय जोङो मोनसे सोमावसारनाय खालामनांगोन। आरो बे सोमावसारनायजों जि मोनसे सुक्ति जागोन, बे सुक्तिजोंनो फैगौ 100-102 बोसोर बर'फ्रा जाहाथे बिखाफोर जानानै खुनु खैफोद गैयाजासे संसार जालांनो हायो, बेबायदि मोनसे सुक्ति खालामनो हाजासे सोमावसारनांगोन होननानै जोङो NDPजों ज' बाहागो लाबोदों। आरो बै समाव नोंथांमोना नुदों गोबां दाङाबाजि बर'फोरनि गेजेराव पुलिस मिलिटारिजों जायफोर बर'फ्रा बुथारजादों बिसोरखौ जोङो मुंख्लं होनदों। नाथाय गावजों गावबो बर' हारिया गोबां थैलायलायदों, गावजों गावबो थैलायलायदों। BTC जोनोम जानायनि उनावबो 150 सुबुङा राजखान्थिनि थाखायनो थैनो गोनां जादों। बेखौ जोङो मुंख्लंबो होनो हायाखै, बिथांमोनखौ जेबो बिमुं होनो हायाखै। दा बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि मोनथायनि थाखाय, बर' हारिनि मोनथायखौ जाफुंसार होनो थाखाय गासैजोंबो दिनै NDP जा गुबुन गुबुन आफाद जा बयजोंबो आखायाव आखाइ हमलायनानै थांनो थाखाय जोङो माखासे हाबाफारि रनसायदों। आरो बे हिसाबैनो दिनै सोरबा सोरबा बुङो मोनसे समाव एबसुजों NDPजों गोरोबलायामोन, बुथारलायोमोन, बोरै लोगो जाखो? बर' हारिनि स्वार्थआव NDPआबो आगानसे हरदों, जोंबो आगानसे हरदों, आरो दिनै जों खौसे जानानै सोमावसारनो हादों। नामान गोनां रायजोफोर, आङो बर'नि मोनफ्रोमबो आफादखौ खावलायगोन, जोंनि आफादनि जोनोमा मानो जादों? गावनि उदैनि थाखाय नङा, गावनि न'खर संसार जानायनि थाखाय नङा। न'खर संसार जानो थाखाय, गावनि उदैखौ सुफुंनो थाखाय जोंनो आफाद नाङा। खामानि मावबानो जायो, आबाद मावबानो जायो, साख्रि मावबानो जायो, बेफार फालांगि खालामबानो जायो। जों आफाद दादों हारिनि थाखाय। ओंखायनो आं दिनै खावलायगोन बर'नि माहारि आफाद, राजखान्थि हान्जा, रिभलिउसनारि अर्गानाइजेसन, सेंग्रा आफाद, NGO जियानो जाया मानो बयबो दिनै बड'लेण्डनि थाखाय खौसे जानांगौ, अब्लासो बड'लेण्डआ जाफुंगोन। नामान गोनां रायजोफोर, जोबोद दुखुनांथाव बाथ्रा, दिनै बर' आइ आफा रायजो राजाया बयबो हास्थायदों बड'लेण्डआ जानांगौ, बड'लेण्डआ जानांगौ। जों सोमावसारदों, सोमावसारनायखौ एंगारनो हायैनि भारत सरकार, आसाम सरकार जोंजों रायलायनो गोनां जादों। थांनाय कंग्रेस सरकारनि समावबो रायलायनो गोनां जादों।
नैबे बिजेपि सरकारनि समावबो जोङो रायज्लायनो गोनां जादों। बिथांमोना बाध्य जादों सोरनिबा अननायजों नङा, नोंथांमोनजों गोलोमदै बोहैनानै सान्दुं अखा नेवसिनानै राजा लामा जथिनायनि थाखाय रेल लामा जथिनायनि थाखाय